Bखाबाय हामजायाखै हामजागौ होननाय दा सानो बोखाबाय हामजायाखै हामजागौ होननाय दा सानो अल्ल आंसो दुखु मानाय नोंबा तामनि दुखु माना दंबा आंले ननो बोखारवैनो हामजागै थाङानो नोंसे आनो बोखारवै हामजागला बोखाबाय हामजायाखै गोबां मा इमां ता फुनुगदि आ इमां र दै कसकदैनो कसगै थाङानो नारगना नायफनो नारगै मंगला रमै नारगना नायफनो नारगै मंगला हामजायाखै हामजाया दाबुंनो सावोदेदि हामजायाखै हामजाया दाबुंनो सावोदेदि अलखे आं नोंगोरै दंगै मंगलाक्सै नोंआनो गुबै हामजांमा रोखाखै नोंआनो गुबै हामजांमा रोखाखै थैया साकनि बागैनो आंनिनो होनगै थांनाय आव अबनो आनि चैनल कता आव नरो ओ वीडियो न चाजागै दंखाके नरक आनि ओ चैनल कता नरक सब्सक्राइब खाने तापकदि एंड नरक नि दल न शेयर खाने तापकदि आं दाबुक नरक नि सापुन नांग दंग तांगै के आनि काचे चैनल आबो अंलिया हानि बागै आं आनि तावैसे चैनल कताल खमा खुलका आं जतो कष्ट खायमानि ताकाइसे चैनल जतो दै कसगै थांबाय गया ताबुक नरकनि हामजों मुंग्रोदै दै आं नरकनि बागै तेबो कता कताल भिडिअ तुबै दंनाय आव हमसंनो दिनैनि बागै